गिबियावनो जोंनि बरफुख्रि हारिमु आफादनिफ्राय नोंथांमोननिसिम खौरां बिजोंनिसिम साबायखर थाग्रोबाय। लोगोसे जों दिनै नोंथांमोनखौ बा नोंथांमोननि सिगाङाव जों बरफुख्रि हारिमु आफाद जानानै बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों गासै रायजो राजानिसिम फोसावनो नागिरदों बा मिन्थिहोनो नाजादों। जोङो बरफुख्रि हारिमु आफादा गामाखालि बोसोरनि बायदि देग्लाय बोसोरावबो जोंनि खुंगा 12थि रंजालि बैसागु फोरबो मेलाखौ जोङो बे एप्रिल दाननिनो 21 आरो 22 साननैनि हाबाफारि लानानै एबा बैसागनि 7 आरो 8 बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै खुंनो सानदों। दा जों बेयाव माखासे हाबाफारि लादों। जोंना हाबाफारि हिसाबै जोङो मोसानाय बादायलायनायाव जों दोरोङारि जेनेबा खाम सिफुंजों मोसानाय बेबायदि लादों आरो लोगोसेनो बे ओनसोलाव बा जोंनि बरफुख्रि हालामनि सिङाव सोर गोदोनिफ्राय मा मावबोआ दा बैसोरबायदि माखासे समाजनि खामानि मावबोनाय एबा साख्रि मावनाय रिटायार जानाय बेबायदि ससियेल वार्कार मानसिफोरखौ जोङो बोसोरफ्रोमबो बिदिनो नागिर जों हारिमु आफादनिफ्राय मान बावबोगासिनो दङ। आरो देग्लायबो जों बे हाबाफारिखौ लादों। आरो लोगोसेनो जोङो जोंनि बे हालामनि सिङाव थानाय मोजां फरायसाफोर जायफोर बुरजा नाम्बार लानानै उथ्रिदों बा उथ्रिगासिनो दं, दा बैबायदि गथ'फोरखौ जोङो देग्लायनिफ्राय जोंनि हारिमु आफादनिफ्राय जोङो मान बावनाय हाबाफारिखौ जों लादों। लोगोसेनो जोङो जोंनि बे देग्लायनि बे रंजालि बैसागु फोरबो खुंनायाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि बे गफर हालामनिनो EM मानगोनां गफर हालामथ' नङा जेनेबा दोनस्रि समस्तिनि EM मानगोनां कृष्ण मुसाहारि बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो लानो सानदों। दा फैबाय थानाय समाव जों बेजों लोगोसेनो जोंनि हालामनि सिङाव थानाय दरफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरखौ जों आसा खालामो जाहाथे जोंनि बे फोरबो खुंनायाव साफ्रोमबो खाम सिफुं दामजुफोरखौ लानानै जेन बयबो बाहागो लाफैयो, मोसानायाव बाहागो लायो। आरो बेजों लोगोसेनो आङो हांख्रायबावनो लुबैयो जाहाथे बे जोंनि ओनसोलाव थानाय गासिबो जोंखौ अनसुंथाइ हरग्रा बे मेलाखौ खुंफुंनायाव जाय बिथांमोना जोंनो गोसो गुदुङै सिगांनिफ्रायनो दासिमबो अनसुंथाइ बावबोगासिनो दं, दा बिथांमोनखौबो आङो दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों साबायखर बावहरदों। आरो फैगौ समाव जोंनि बे बैसागु मेला फोरबो खुंनायाव आं बिथांमोनखौ नुजाफैनो बा बाहागो लाफैनो थाखाय जोंनिफ्राय आङो हांख्राय हरबाय। बे मोसानाय बादायलायनायावहाय नोंथांमोननि जायगानिल' ना गुबुननिफ्रायबो फैनो हागोन नोंथांमोननियाव? बेयाव जों ओरैनो सिमा दोनाखै दोननायालाय, बिदिनो गामाखालि बोसोराव बिदिनो खाथि खाला गामिनिफ्राय फैयो आरो गामि माने जेनेबा ओनसोलनि हमनानै ला एसे गोजाननिफ्राय आलुफारा दैमालु बा ओरै सनापुर बेफोरनिफ्रायबो फैयो मालाबा। बादा गैया, जोङो रावखौ माबा खालामाखै, बादा होआखै, फैनो हायो। बेयावहाय जि दोरोङारि मोसागोन बेवहाय गाननाय जोमनाया माबायदि जानांगौ? दोरोङारि मोसानाय होनोब्लाथ' बेयाव बर'नि माखासे गाननाय जोमनाय जेरै आगर आखाइ जोङो बिदि फिक्स माबा खालामाखै, खिन्थु बर'नि दख'ना गाननाय जोमनाय बेबायदि जानांगोन। ओमफ्राय दामजुफ्रा खाम सिफुं बेफोरो थानांगोन आरो दोरोङारियाव। दा बेनो आरो जोंनि बरफुख्रि हारिमु आफादनि जानानै जोबथारनायाव गासैनिसिमबो फैगौ रंजालि बैसागु बोसोरनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनानै जोंनि बे फैगौ बैसागु मेला खुंनायाव गासैखौबो फिन खेबसेबाव बरायनानै आरो गासैनिसिमबो जोंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरनानै आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय।